जेसिम मोनाबाय लोगो लोगो ओंखारनानै बिसोरो माइखौ हाना होयो। हानानै पुरा नस्थ' खालामगासिनो दङ। बिनि थाखायनो आं फाथार गेजेराव फैनानै नायबाय जि अबजेक्सन फैना दङ। अबजेक्सन फैनाय थाखैनि माबा मोनसे एम्फौ ओंखारदो माइ जोलैखौ बा माइखौ खानानै गोलैयो आरो एसे अरनानै बेखौ सेफायो आरो बेनि थाखाय बहुद मानसिनि गाज्रि जादों। कारन उदालगुरियाव रामपुर उदालबारि एरियायाव जिबायदि बुजा फैदो बे एम्फौआ फुङाव जेबो नुवा, मोनायाव फैसो ओंखारो। दा एकदम माइनि गुदियावसो साबना थायो आरो जेसिम मोनाबाय लोगो लोगो ओंखारनानै बिसोरो माइखौ हाना होयो। हानानै पुरा नस्थ' खालामगासिनो दङ। बिनि थाखायनो आं फाथार गेजेराव फैनानै नायबाय जि रायजोफोरनि माइया जुदि दा मोनबाय एसेबाबो मोननो बाखि दङबा बेखौ नायनो नाङा, थाबैनो माइखौ हानानै लांबाय जाबाय, लांनानै न'आव दोनबा जाबाय। कारन बेबायदि जे लाखिनो लुगैदोंब्ला असुबिदा जागोन। दा जों मुलि होनायनि कन्डिसन गैखाया। कारन माबोरै मुलि होगोन? दा बे समाव जुदि मुलि होयोबाबो सिङाव होबाबो माइयाव नांगोन। माइयाव नांबोला बे माइयाव जाबाला मानसि थैगोन। बेनि उनाव माइखौ हानायनि उनाव जुदि मोसौ फैयो, मोसौफोर जानो आरम्भ खालामोबा मोसौफोर थैगोन। बिनि थाखायनो परित्रान गैया। बिनि थाखायनो जेसे हायो जों सेस्था लागासिनो दङ जे मानसिनि गेजेराव थांनानै जे माइखौ जे माबोरै बासायनो हायो बेखौसो राहा लानायनि प्रयजन दङ। बिनि थाखायनो फाथार गेजेराव फैदोंमोन। दा मानसिफोरनि बहुद अबजेक्सन फैना दङ। दा अबजेक्सन फैनाय थाखैनि माबा मोनसे एम्फौ ओंखारदो माइ जोलैखौ बा माइखौ खानानै गोलैयो आरो एसे अरनानै बेखौ सेफायो आरो बेनि थाखाय बहुद मानसिनि गाज्रि जादों। कारन उदालगुरियाव रामपुर उदालबारि एरियायाव जिबायदि बुजा फैदो बे एम्फौआ फुङाव जेबो नुवा, मोनायाव फैसो ओंखारो। दा एकदम माइनि गुदियावसो साबना थायो आरो जेसिम मोनाबाय लोगो लोगो ओंखारनानै बिसोरो माइखौ हाना होयो। हानानै पुरा नस्थ' खालामगासिनो दङ। बिनि थाखायनो आं फाथार गेजेराव फैनानै नायबाय जि रायजोफोरनि माइया जुदि दा मोनबाय एसेबाबो मोननो बाखि दङबा बेखौ नायनो नाङा, थाबैनो माइखौ हानानै लांबाय जाबाय, लांनानै न'आव दोनबा जाबाय। कारन बेबायदि जे लाखिनो लुगैदोंब्ला असुबिदा जागोन। दा जों मुलि होनायनि कन्डिसन गैखाया। कारन माबोरै मुलि होगोन? दा बे समाव जुदि मुलि होयोबाबो सिङाव होबाबो माइयाव नांगोन। माइयाव नांबोला बे माइयाव जाबाला मानसि थैगोन। बेनि उनाव माइखौ हानायनि उनाव जुदि मोसौ फैयो, मोसौफोर जानो आरम्भ खालामो